ग्लासाव नाय ग्लासाव नुदोहाय नुदों मोजां खेब ग्लासाव नाय नायदोहाय हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नै आङो इसुंनिफ्राय बरायलायबाय ओंखाम ओंख्रि संग्रानिफ्राय माने आंनि फालायाव गोलैदों दिनै मुला आलु सायनाय बेफोरखौ लेस्रि सायनाय दिनै फालायाव गोलैदों मैगं सायनाय संनायाव फालायाव गोलैगोन बुरैया आं माबाखौ फिसाजोखौ लाथ'लायसिगोन बुरैया माबागोन आरो संगोन दा नोंथांमोना दे जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थादो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो अननानै प्लिज खुलुमनो थाहैबाय नै लेमखांबाय नै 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 बेखिनियानो आरो बेखौ बुरैया संसिगोन आं लेमना होबाय खागथ'बाय ओमफ्राय दा बुरैया बेखौ संबाय थाथ'थोंसै आरो आङो फिसाजोखौ लाथ'लायनोसै दे रायजोफोर नै आब'नाव फैलायबाय फोरमायथिया आब'नाव आब' सैजु ओइलाय बोला बोला नै आब' सैजु नै आगैखौ एदाव ब्रुम होनदो आगैखौ एदावा मैया फुजा नायहैनाया गारिया ब्रुमा बोलो गाखैला बुम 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 हावलि हावलि थौ मैया गालि गाखोनाया नै टुक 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 नै बेना रायलायनाया दे उन्दुआलै नोंसोरो दान्दिसेबो उन्दुआ दसेबो उन्दुआ नै बेबो उन्दुआ बिनानावाबो बिब'आबो उन्दुआ लाबाय थालायनांगौ नेबाय थालायनांगौ नोंसोरखौ दिनै उन्दुनाय नङालै बे बायाबा बानानैसो लानोसै आं खोनायाखै बाहोलाय बाबासो उन्दुसिगोन बियो बोलो बोलो बाबासो उन्दुगोन इयो बिसिनायावथ' उन्दुखाथारा बियो ने माने बिसिनायाव उन्दुनोसो ना माबायदि मोनखो बाजानानै सना एबार उन्दुगोन ना उन्दुलांदे सना उन्दुलांदे नै बाखांबाय उन्दुगोना उन्दुआ नायनोसै मबाइलखौबा हले जों नायथारदों बियो बेबायदि बानानै थाबायबाय थानांसिगोन अब्लासो उन्दुलांगोन बियो बेरायनोसै ने सना जोंहा मिसिबां जादों नै रायजोफोर मिसिबथारसिगोन दै बियो उन्दुलांखाथारसिगोन एसे नायहर खुमालायदों मिसिबबायानोमोन आंनि माथो खोनानानै एसे नायफिनदो दे उन्दुलांदो दे सना दे आंहा फोथाराव थांसै माने आइखौ दोनना फैनांगौ आरो थांसै माने दोनना फैगोन एसे नायना फैनोसै नै सौफैलायबाय फार्म हाउसआव बेयाव माइलि फोरानदों ओमफ्राय बैथिंजाय दं माइ फोरानदों आरो नै फेनला लाङाखैनो फेनला नांगौ ना मा होनदो खै मनसो जागोन बियो बेयाव खारजि गायजोबदोंमोन नालाय गोदो माइ गायखायोमोन आरो 15 बोसोरनि उनाव एबार बोसोरावसो गायफिनदों ओमफ्राय मोजाङानो जादों ने एबार गायनायाव आगोलावबो मोजां जाखायोमोन ओमफ्राय एबार गायफिनदो नालाय गेजेराव गायिनि जाहोनानो जाहैबाय दैबाना जादोंमोन ना बेयाव दै लामा गैयामोन मायामोन ब्लक जाजोब्बायमोन नालाय बेयाव लेबु गायजोबदोंमोन ओमफ्राय खावसे लेबु दं आरो दाबो हनै ओइथिंबो गोदान गायफिनदों लेबु नै ओरै जिं जिं ओमफ्राय माइ गायग्राया नै खै बिगा होनदों 3.5 बिगा ओमफ्राय दब्लायसे गायाखिसै ओमफ्राय 3.5 बिगा टटेल 4 बिगामोन ओमफ्राय दब्लायसे गायासै 3.5 बिगा गायदों नै बेखिनिया माइआ आरो 3.5 केजिनि माबा केजिनो बिगा हरै साइडनिया आयं मोनानि नै बिसा माराखौनो होथ'वाखै दाबो ओरैल' हम दे ओरै हम ग्लासाव नाय ग्लासाव नुदोहाय नुदों मोजां सिदा ला सिदा ओरै फेनलाना गालांसै आं नै गिसि जाजोबना दं मोजां खेब ग्लासाव नायदोहाय सिदा आंखौ नुगोना नुवाखै नुदोंथ' हनायखौ नुगासिनो सिङाव गिसि जालायना दंसं
ओंखायनो फेनलानो सोरां खेबनो नै नो सोरांनो हमफै ओरै हमफै बेखौ खोन्थाहर सोरां खेबसे सोरां हमलाय मोजां लासै स्कुल गैयामोन दंमोन मानोथो थाङाखै बाग्रा जाबायहाय इयो आबौआ लेंबाय नालाय ओंखारबाय स्कुलाव थांनो बाबाय ओंखारदोंमोन नै बेयावबो माइलि लामदो माइलि नायो माइलि अ इयो माइ मोजांस' माइलिया बै नै लामायावसो लामदों माइ गाज्रि जानाय ओमफ्राय नै हराव बेयावनो उन्दुफैयो बेलाय बिसनाया नै माइखौ नेनो थाखाय खिरखि दरजा जाथ'वाखै अर्डार होबाय दाख्लै फैदोंमोन नालाय जासिगोन आरो साननैसो उनाव बेयावनो उन्दुयो कम्बल थसक दं खोमा दा मोनायाव आइजों बाबाजों नेफैगोन जाहैबाय माइखौ नङाबा खावना लांनो हागौना सोरबा माइलिया नै बेयो हरै दं फख्रि नैयो मा नैयो मानलानाया लाव नै फख्रिया नाया दंना गैलालै नाया दङ गोदान नागाराखै नामा दा दैलाङाव नागारदोब्रा दा मेसेङाव जाजासिगोनसो फानाखैनो खोमा माइलिया गाज्रि जाबाय गोथौथार जाबाय नामा अ आगोलाव थौलेमोन ओमफ्राय जावनानै नै गोथौ जाबाय ना बोनोबाथ' खस्थ' जासिगोन आं थांसै न'आव ओंखाम ओंख्रि संसै नों खैथासिम थागोन बाबाया ओंखाम लाबोगोनब्रा दा ओंखाम लाबोनानै बेयावनो जागोन ओमफ्राय बेलासियावसो न'आव थांगोन आरो ना दे थाथ'दो आं थांसै आइया मा खालामदोंलै नै वाव नारें जुम्ब्रा जानोसै नै नानियाबो लुगैबायलै नानिया जायालै खुदै गलायदों मबाइलावबो नाहरदों थावनाय जादो रिसिखौसो लोंनो लुबैदों आं एसे लोंग्रोनि स' फैना होदोबा गोथाव गोथाव खुदै गबाय नामा रायजोफोर रायजोफोरनो नानिनावसो गबाय नै बानलु गोमोन थाइसे हानोथ' नानिया जानो नागिरदों ओंखाय आखाइ आथिं सुना होनांसिगोन दुंबुरजों गुस्थि जिं जिं आलौबाय इयाव आलौबाय आंना गैला नै
माखौ मिन्थिया आंनिसो ना जुस खालामना लोंनांगौ जुस थाइसेमोन ना बाबा एसे जालांबाय थाइसे जाखाबाय जों औ खालि जाखांनानै लागाव हेपि दिवाली नै जाना दाउ माथा इसिंल'सै बारा गोबाव गैला माबा गोबावलायनो गोबां गैला नै मैयाबो बेमारजों मासे थैदों ओमफ्राय बेलेगफोराबो सना गाव माबोरै थैयोथाय आरो ओइ दाख्लैबो मासे थैदों माने बिदि सनलाबायनानै ज्राव ज्राव थैयाखै आरो नै बेखिनियानो दं नै बेहा आरो हांसो सिना ओमफ्राय बिदिनो थैजोबा माफा मानैल' थैयो आदारा जोब्बायानो मानो खारला जोबखो ओमफ्राय आंहा नै अमा आदार हैनांगौ बेयाव गुन्दै लागायबावनोसै नै मोननैयावबो लगायना लाबाय गुन्दैखौ ओमफ्राय बाल्थिं मोननै जासिगोन नालाय बेखौ दै होनानै एसे गलायना लानोसै दा आखाइया फारनैबो ब्लक जासिगोन ना डाइरेक्ट अमानि खाथियाव खेबहैनोसै आं लांनायखौथ' खेबनो हाला नालाय नै जायगासिम सफैबाय आयु बिनाय माखानि माथाम हाला माने कन्ट्रल नो खि दं साला इयाव खिना लायो नालाय बावनोसै अख्रबजोब नोंनियालाय बोरो मोननो सौवाखै जा खाल्थाब खाल्थाब होनलायनाय जाबाय नै माथामबो आदारानो थोआलै सानसे रुनाया सानथाम साननैल' थाङो फिनो हाला बेफारिफोराबो बायनो गिग्रा जाबाय गिदिर जाबायना एसे नै बायनोनो नागिरला खोन्थाबाबो र' सिजोनखौ नेटसो होनो डिसेम्बराव फाननो हागोन नालाय खाना जालाबायोना मानसिफोरा बेयो खासि बोसोरसे बारबाय मथा मथि 15-16 मास जाबायदां नै बेयो बे बुन्दि फिसा लायाखै आरोना बुन्दिबाबो उखुन्दी होनो जोंना ओमफ्राय नै बेबो एसे देरसाबबाय सोरबाफोर खाथि खालायाव हाबा जानो गोनां दंबा लांफैदोलै खासि जानायाव हेभि जागोन आरोना बरिया माने जामोन मोनखागोन बरिया जाबाय होना फैबाय नै खालि फुरा खालि उदै बुंनायना बुङो मिथिलाय लांलालां ओइ फख्रियाबो दहाय दै होनानैसो एसे लोमफिनबाय नङाबा रानजोबो दहाय दै होनानै साफा जादों हांसो माखालाय दासो जाखांदोंमोन नांबावगौ नोंसोरनो नांबावगौ साला बुनानैसो आदार होबाबो थोआ नोंसोरनो गासिबनोबो दाउफोरनोबो नै थालिरा गोजां बोथोराव मानो थाब रायाथाय थालिरा जि गोबाव थायोलै अयथासार नेबाबो राया